रायजोफोर दिपेन बर'आ जेरावखि बिसायख'थि गेलेया बेनो भट होनो नाङा बेखौ फेजेननांगौ होननानै खौरां बिजोङाव बुंदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना प्रेक्टिकेल बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। दिपेन बर' सारा अलरेडि इउपिपिएलनिखा बोरै प्रमद बर' सारा बिदि एखेबारे जयनिं लालायलायबावनांगौ जाखो? जुदि बियो इउपिपिएलनि मानसि नंखायामोनब्ला 2020आव बिटिसि इलेक्शननि सिगां बियो उदालगुरिनि माइदांगुरि होननाय जायगायाव टाउनाव रुम भारा थायोमोन। भारातिया बे उदालगुरिनि माइदांगुरि जायगानि रुम भारायाव बोरै इउपिपिएलनि नेताफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इउपिपिएलनि वार्कारफोर उदालगुरि ब्लकफोरनि आरोखि ना प्राइमारिफोरनि इउपिपिएलनि नेता वार्कारफ्रा बे माइदांगुरिनि प्रमद बर'नि फंबाय ब्रादार ना बिदा जिखुनु बिनि रुमाव बे इउपिपिएलनि मानसिफ्रा मा लायबाय थायोमोन नै थांनाय बोसोराव उदालगुरि कलेज र'डआव गार्लस हस्टेलनि एसे साखाथियाव 3 थाला बिल्डिं लुफुंजोब्बाय आराम मोदोमफ्रु रायजो जाबाय। उदालगुरि कलेज र'डनि साखाथियाव 3 थाला बिल्डिं समायना रमायना दिपेन बर' सारा बबे थाखाजों लुखो? बिटिसि इलेक्शननि सिगां थांनाय बोसोराव बे उदालगुरि गासै हालामनि इउपिपिएलनि नेता कर्मीफ्रा दिपेन बर'नि न'आव मा बुस्थु लायबाय थायोमोन? बे इउपिपिएलनिखा माने बियो एखेबारे पियर इउपिपिएलखा। एबसुनि प्रेसिडेन्ट that is just nominal माने नमिनेल आरोखि बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ खिन्थु इउपिपिएल प्रमद बर' सारा बे बिटिसिआव सासे मानसिखौल' फोथायो जाहैबाय गोरबोजों जिउजों, बेनो जाहैबाय मिस्टार दिपेन बर' सार। बिटिसिनि दाब दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो हिनजावफोरजों ब्लेकमेल खालामजाबाय, थाखा देख'जाबाय। वाव बिदा फंबाय अलरेडि बियो इउपिपिएलखा क्रर जिगाब बायदि मोनामग्लुंजोब्बाय फैसायानो बेना दिपेन बर' सारना। आयौ आर्टिका कार गंसे दं, स्करपिअ कार गंसे दं, इन'भा कार गंसे दं। सासे मास्टारा 30 बोसोर 40 बोसोर साख्रि मावब्लाबो आर्टिका स्करपिअ बायनो हाया। नोंनाव बोरै गंथाम एक्सपेन्सिभ कार थाखो? आर्टिका कार दं, स्करपिअ दं, स्करपिअ भारत नाम्बार बावसो, बिएच नाम्बार अल इन्डिया पुलिस मिलिटारि रावबो जानला मोनला सेरनो हाया। बिएच नाम्बार स्करपिअआ ओरैबादि दामि नाम्बार। इन'भा दं बबे थाखाजों बायखो इउपिपिएलनि नङाब्ला? माइदांगुरियाव रुम भारासो थायोमोन 2020आव। बिनि उनाव ओरै गामि ओरै मेनेज खालामदों सरखाराव फैनायखाय। दा नै हाखु दाखु इमारजेन्सि उदालगुरि कलेज र'डनि 3 थाला बिल्डिंखौ कमप्लिट खालामबाय। एसे बाखि दंबावो आरोखि, आं दाखालिसो नायना फैदों। उदालगुरियाव मासाव खननै थाङो आङो। ओरैबादि नस्थ' खालामजोब्बाय प्रमद बर' सारजों दिपेन बर' सारजों। आबसु इन्दिड बिखौ ओंखायनो आं मैखोम दुखु मोनो। बिसोर सानैजों आङो माने कमप्रमाइज जानांगौनि खोथा गैला आरोखि। ओरैबादि नस्थ' खालामजोब्बाय। गथे बे दिपेन बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ, बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनो नाङा। जे बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ। बेथ' लेटसो जादों,
बे आगोलावनो जयेन जाखानांगौमोन माने बे जेसेबां एबसुआव माने थाबाय थादोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बे एबसुनि गोथारथिखौ बे लाखियाखै बे राजनिथि हान्जा इउपिपिएलनि माने सासे दैदेनगिरि बादि बे खामानि मावबाय थादों दा बिराद बदनाम खालामदों बे एबसुखौ दा बे जे इउपिपिएलआव जयेन जाबाय दा बेल' नङा जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ बेखायनो बेजों जा लोगोफोर दं माने कनिन माने बसुमतारी ओमफ्राय जा खोरोमदाव औवारी दा बिसोर बे एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन बेबो जयेन जानांसिगोन बिसोरखौ जों मिथिखागौ बयबो बिसोर इउपिपिएल मानसि दा बिसोरो जे इउपिपिएल खालामबाय थादों दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन इउपिपिएलआव थाबैनो जों बेखौ लुबैदों आरो लोगोसे माने जोंहा माने दिपेन बर'आ जे रोखोम खोथा बुंगासिनो दं गावखौ माने जाथिन मावनो थाखाय बिपिबाबो इउपिपिएलआबो मोनसे स्पेस होनांगौ सेफ स्पेस होनांगौ सेफ जायगा देरहाहोनांगौ होनना बुंदों दा जों खिन्थु बुंनो लुबैयो दिपेन बर'आथ' जाथिनिफ्राय जेबो मावबोआखै बे जाथिखौ माने थगायबोदों जाथिखौ गुलाय गुजाय खालामबोदों जाथिखौ आलाय सिलाय खालामबोदों एबसुखौ बदनाम खालामबोदों बेथ' दिपेन बर'आ खालामबोदों बेखौथ' बे नंखाय बुंनो हाया बे दा जों बेखौ बोराबनाय खार'ना बे जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावाखै जाथिनि इस्युआव मोनसेबो नांबोआखै बेखायनो जोंखौ बोराबदों दिपेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जाथिनि सिरियास जेब्ला इस्यु जायो फंसे खोथा बुङाखै बे आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव गासै 9टा समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफोरा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों दा जों बेखौ जों प्रटेस्ट खालामदों जिगु जों बाथ्रा बुंदों खिन्थु दिपेन बर'मोनहा फंसे खोथा बुङाखै जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव उनाव ट्राइबेलफ्रा दाराय मोना बे खोथा बुङाखै दा गथे बे दायनिगिरि बियो बेखौ जों बेखौ माने जोङो गोरोबलायाखै आरो बिनि बादैबो जेब्ला माने बिटिसिआ 2003आव एकर्ड जायो बिटिसि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा रोखा लिरदों एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै ओमफ्राय एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर कनस्टिटुवेन्सिफोर बेखौ बायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्डआव बुंना होदों दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटारिसफोरखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों एकर्ड सिगनेटारिस होनबा हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सब्राम माने बसुमतारी देरहासार बसुमतारीमोन हितेश बसुमतारीमोन बिसोर माने एकर्ड सिगनेटारिस दा गथिखे बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कयेक मासनि गेजेरावनो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थिखांबाय मोनब्रै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै माने जिल्लाखौ बे खामानि लाबाय ओमफ्राय मोनब्रै जिल्लानि गेजेराव गासै 40टा समस्ति बाहायनो लाबाय दा 40टा समस्तिनि गेजेराव दा 30टा समस्तिखौनो बिटिसिनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय 10टाखौ माने बयनोबो हगारबाय मोनबाया अपेन फर अल ओमफ्राय मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ बिदि खालामबाय मोजां माबा खालामदों दा गथिखे बेखौ मावखांनायनि उनाव इलेक्सन जाबाय 2005आव दा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया हाग्रामाखौनो दायथ' हरबाय जेब्ला एकर्ड सिगनेटारि हिसाबै बिदि सालायनो दा गथिखे बेनो सान्स होबावनांगौमोन बेनो मावफुंनो सान्स होबावनांगौमोन दा खिन्थु बिसोर सान्स होआब्लानो बिसोर मा खालामखो प्रटेस्ट खालामबाय एखेबारे मावनो स्कप होआखिसै माने हाग्रामायाव ओंखारनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौ सिफ खालामनो थाखाय नाजाबाय गन्दगल जाबाय दा बिदि गन्दगल जायै नै बिसोर माने प्रक्सि मोनसे आन्दलन खालामबाय बड'लेण्डनि जेबो गैया जेब्ला एकर्ड जाहां माबाने एनडिपिजों बेखौ बिसोरो माने आनडिउ एडभान्टेज लानानै बिसोर गावसोरसो एकर्ड खालामनो हागयबाय दा बिसोरो बै समाव बड'लेण्ड रायजो मोननोसै होननानै बर' हारिनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थै सहि लादों बिसोरो थैनि सहि गोरिब गुन्द्रा जाम्बानिफ्राय थै सहि लानाय मेम'नाम हैदों बिसोरो दा दिनै बे थैनि सहि लानाय मेम'नाम हैनायनि उनाव दिनै मा लाबोगोन बिसोरो बिटिआर सुक्ति खालामनानै रायजो नांलिया होननानै लाबाय बेसेबां गिदिर अपराध बियो रायजो नांलिया आरो लोगोसे बे बिटिसि मोनखानाय गामि जायनाखि जाहा दंमोन 3059टा गामि बे 3059टा गामिनिफ्रायनो नान ट्राइबेल गामिखौ दानख'नायनि बिसोर एकर्ड खालामनानै लाबाय दा दिपेन बर'आ बेनि थाखाय दायनिगिरि दा जों बेखौ जावले दिपेन बर'आव सोंबाय थादों खिन्थु बिथांमोनहा जोंनो जेबो रिप्लाय होनो हायाखै दा दिनै बेफोरखौ बिथांमोनहा रिप्लाय होनांगौ आरो रिप्लाय होनो हायाजासे गावखौनो माने जाथिनि थाखाय मावदों आं माने 25 बोसोर एबसुआव थानाय जाथिनि मावदों बेदिब्ला जों बेखौ गनाय हाया दा जों खावलायदों रायजोखौ खावलायगोन जे दिपेन बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिंसिं खालामदों बियो बदनाम खालामदों गथिखे बे दिपेन बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनो नाङा
बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेनाव ओंखारगोन दिफेन बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै जों माने मिटिं खालामहैगोन दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो जाहाथे दिफेन बर'नो जाहाथे जों रावबो सासेयाव भट होआ बे बर' हारिखौ थगायदों मानसि बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा आं रायजोखौ खावलायहरो